नै बे ओंखारनायाव गन दं नैबेयाव जोबोर खस्थ'नि गेजेरजों नै बेबायदि दै गासोम गासोम फैनानैसो खामानि मावनो गोनां जोबोर खस्थ' खिन्थु बिखासिम मोनहैलायनोबो हागौ ओइ मोजां मोजां गोथौथार नै बेयाव लासै लासै फै गोथौ एकदम बहुद गोथौ न'आव हाबजेननो थाखायनो बेसेबांबा गोथौ दैजों गासोमनानैसो फैखानांगौ नै खामानि मावफैनो थाखाय उफायथ' गैया ओरैबायदि नै मासि गोथौ बेफोरखो नै अबस्था दा जों बेयाव खामानि मावजेनगोन दै दायो एकदम लेथ्रा जों उनावहाय देखायफिनगोन मोजांनो एकदम लेथ्रा जाजोब्बाय नै हाब्रुजों फबजोब्बाय बे अबस्था दे ओइ गोथौ हाबथारदै मोजां एकदम थाल्ला सिङाव आरो बायदिसिना बथल थानो हागौ अबस्था एकदम जों बेखौ दिनै उद्धार खालामजोबनांगौ बोरै जागोन दा बे नैबे न' मालिकआ नैबेनो दा नै फुरा कन्डिसनानो बेलेग जाजोब्बाय बेयाव हाब्रु गोजा न' सिङाव आदै आदै मोजां हलाय आदै नै खुसिया थानो हागौ बेलसा जोंना नाम्बार दंमोन ना